प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै हे बड'फा हारिनि बिफा थांखियाथ' नङामोन जोंनि बिटिआरनि नाथाय दिनै थामथि गोरोबथानि उनावबो हारिनि जेंनाया जोबाखैसै आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजित जों लाजिनाय सासे एबसुनि थाखाय एबसु भट खालामनो लाजिया जोंनि एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां दिनै बड'फानि बे मुर्तिनि खाथिनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ साबधान खालामो मानोना नोंथांमोननि बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव खैसारियै बाथ्रा बुंनायनि थासारियावनो बड'फानि मुर्ति बुख्लाबनो हानाय मानसिनि जोनोम जादों बर' हारि बे बिटिआर सोदोबखौ जोगारनांसिगौ गंगादैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ बिटिआर सोदोबखौ मालाबाबो खुगायाव लानो नाङा दुखु गोनां दाहा गोनां बर' हारिनि जिउनि जारिमिना बर' हारिनि जिउनि जारिमिना दुखु गोनां बर' हारिनि जिउनि जारिमिना बर' हारिनि जिउनि जारिमिना थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि उदां उदां बड'लेण्ड सोरजिनायनि सोमोन अख्रां गोमसार सासे बड'लेण्ड दानाय सोमोन लामा ससेयावनो थगाय जाबाय गोहोनि न'आवनो रांनि थफ्लायावनो गोहोनि न'आवनो रांनि थफ्लायावनो सोरथो फुगारबावगोन बर' बिमानि दुखुनि मोदैखौ थामथि गोरोबथानि उनाव दिनै हारिनि जेंनाया बारासो जाबाय थगाय जाबाय गोसोम दावखाखौनो गुफुर फारौ होनना नंखायखौनो जोंखौ उरायहोफ्लांबाय थगाय जाबाय बर' हारिया थगाय जाबाय नासय जाबाय
जोलैनि हांगार जाना सम सम मानो फैयो हारिनि गेजेराव नोंसोर मानो फैयो नोंसोर मानो फैयो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातीय संगठना जातीयताबादि संगठना खुनु प्रकारे इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा दुलाराय बर' फरायसा आफादानो होन साहित्य सभायानो होन जोंनि गुबुन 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 पार्टिफ्राव संगठनफ्राव माने खामानि मावनाय मोनफ्रोमबो माने माबाजों आफादफोरजों सोमोन्दो थानाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानैसो जों जाथि दानायनि खामानिखौ मावनांगोन इउपिपिएलआवल' थानाय बर'फोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि दानो हानाय नङा बिपिएफनि थानाय बिपिएफजों थाफानाय बर' मानसिफोरखौबो लाफानानैसो बर' जाथि दानायनि बा बर'फोरनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो हागोन बिपिएफआव थानाय बर'खौबो नांगौ इउपिपिएलआव थानाय बर'खौबो नांगौब्ला होमब्ला बेजोंसो जुदि जाथि दानो हानायनि खामानिखौ फिउचाराव मावनो हालांगोनब्ला होमबा नोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै खामानि मावोब्ला नोङो बै जाय पार्टिजों नों गैया बेजों थानाय बर'फोरखौ आंनो नाङा आंनि जाथि दानायाव बिसोरनि दरखार गैया होननायबायदि बे अट'मेटिकेलि माने बुजिनानै लानो गोनां मोनसे बाथ्रा जागोन दा बेखायनो बर'फोरखौ गावसोरनिफ्राय खौसे खालामनांगौनि दायित्व लानांगौ संगठनफ्रा बे एबसुल' नङा एबसुल बायदि गुबुन संगठनफोर दङब्लाबो बिथांमोनहा बेबायदि खुनु बबेबा मोनसे राजनिति दोलोजों गले गले थाफानानै खामानि मावनाया बियो थारैनो बर' जातिनि जाति दानायनि जे मिशन भिजन आरो माने बर'स अफ दि वर्ल्ड इउनाइट होननाय जे मोनसे बर'फोरनि जे मूल मोन्थोर बे मूल मोन्थोराव माने गाज्रि रोखोमै मोनसे आघात खालामनाय जागोन आरो बेनि हेंथायै थांनाय जागोन बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे पलिटिक्सआव देरहानायबो थागोन जेननायबो थागोन जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिचुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो आफादफ्राव दल संगठनफ्राव थानाय रायजो राजाफ्रा गोरलैयै नाजावनानै लानाया माने एथ' सहस जानाय नङा बेखायनो आं सानो बिथांमोनहा राजनितिनिफ्राय गोजानाव थानानै राजनितिखौ राजनिति नेताफोरनो हगारना होनानै बिथांमोननि गेजेराव बिथांमोनहा बोरै मावलाङो पलिटिकेल मेनफोरनो हगारनानै होनानै गावसोर बेनिफ्राय गोजानाव थानानै खामानि मावनांगौ जातिनि खामानि मावनांगौ आरो जातिखौ खौसे खालामनायनिसो खामानि मावनांगौ बबेजोंबा थाफानानै पार्सियेलि खामानि मावनाया थिग नङा दा माहारियारि आफादा माने मा होनो सोमावसारफिननो नागिरदों गोबां दाबि दाबाखौ लानानै नाथाय बे सोमावसारफिननायाव जोंहा आपत्ति गैया नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि माहारियारि आफाद दैदेनगिरि बिथांमोनहा बै 2020नि 27 जानुवारियाव जे पिस एग्रिमेन्ट जादोंमोन बे पिस एग्रिमेन्टआव MOSआव मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोबनाय सेन्टेन्सखौ बिथांमोनहा मानो लिरनानै गारबोआ जे गोबां बड' लिडार्सफोरजों रायलायनाय जाबाय आरो रायलायनायनि गेजेराव मोनसे कनक्लुसनाव फैबाय जे आसामनि मेपखौ सोलायालासिनो बेनो बे पिस एग्रिमेन्टआनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय जाबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन while keeping intact the territorial integrity of the state of Assam अर्थात आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासिनो बर' हारिनि जेंनाफोरनि बेनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै मानो लिरनानै होबा दिनै बेनो जोबथा बायबा दिनै गोदान आरो माबा बिबावनांगौ होननाय जिनिस निश्चय थालांगोन आरो बिनि थाखाय एनादार मुभमेन्ट खालामफिननांगौनि बाथ्रा आंनि मथेबा गैलामोन दा ओरैबायदि जादों बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया जों मिथिगौ आरो बिटिआर सुक्तिनि दारैनो बिटिसि सुक्तिनि मोजां जोंनि ट्राइबेलनि राइट्सफोरनि प्रटेक्शननि बाथ्राफ्रा दिनै धंस जादों नंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआनो बर' जातिखौ खहा खालामनाय मोनसे एग्रिमेन्ट होननानै बुंब्लाबो जों खहा जाया दिनै बिटिआरनि दारैनो बेसिक शिड्युल बिटिसिनि केबिनेट स्टेटास मोननाय जोब्बायमोन मिनिस्टार रेंक मोननाय केबिनेट मिनिस्टार आरो स्टेट मिनिस्टार रेंक मोननाय जोब्बायमोन दिनै 16टा डिपार्टमेन्ट गोमाबायमोन दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ लाबोफिननो हाबाय बिदि खायसे फैफिनबाय दा नोङो बे बिटिआर एग्रिमेन्टनि दारैनो हिमन्त बिश्व शर्माखौबो एसे दुसि जायो खारन बिथाङा प्रमद बर'नि दारै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिटिसिनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ स्क्रेप खालामनानै माने बिटिसिखौ बिटिसि गैयै बायदि खालामदोंमोन दा बेखायनो गासिबो दाया बिटिआर एग्रिमेन्टआवनो फैयो नंखायनो बिटिआर एग्रिमेन्ट इज ए ब्लेक डकुमेन्ट्स फर दा बड' कमिउनिटि दिनै बिटिआरनि दारैनो बर'फ्रा दिनै जालाखात बिलाखात दुखु खस्थ'आव गोग्लैफिननाय अबस्था फैबायमोन नंखायनो आङो जोंनि हाग्रामा महिलारि सार लोगोसे डिपुटि
शिफ लोगोसे गोबां जोंनि एग्जिकिउटिव मेम्बार्स बिथांमोन काउन्सिलनि एग्जिकिउटिव मेम्बार्स बिथांमोन आरो लोगोसे मानगोनां एमसिएलए बिथांमोन आरो जेसेबां बर' मानसि दङ बर' लिडार्स दं बिपिएफनि लिडार्स दं आङो खावलायनोसो लुबैदों बिटिआर सोदोबानो बर' जातिखौ फोजोबस्रांनो लामायाव थांखाबायमोन जेला बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ बेखौ नेवसिनांसिगौ गंगादैयाव बेखौ फोजावनांसिगौ बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि उसुब सोदोब अमंगल सोदोब बेयो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन नंखायनो दिनैबो जोंनि गोबां मानसिफ्रा बिटिआर होनबाय थायो दा दाखालिबो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिटिआर होनलायलायदों बिटिआर होनबाय थादों दा आं जोंनि बर' माहारिनि इन्टेलेक्चुवेल दैदेनगिरि गासिबो इएम एनसिएलए बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोनहा खुनु प्रकारेबो बिटिआर सोदोबखौ अननानै दाबाहाय मानोना बिटिआरआ बेयो मोनसे संबिधानिक शब्द नङा इट इज नट ए कन्स्टिटिउशनेल वार्ड बिथांमोनहा बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामदों नाथाय बियो कन्स्टिटिउशनाव दाबो एक्सेप्टेड जायाखै बियो पार्लामेन्टआव पास जायाखै राज्य सभायाव पास जायाखै लक सभायाव पास जायाखै प्रेसिडेन्टआ बेखौ सहि होआखै नंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआ दा एक्जिस्टेन्स गैला आरो बिटिआरनि दारै जोंहा जेबो बेनिफिट जायाखै नंखायनो जों दा साफ्रोमबो बर'आ बर' हारिखौ मोजां मोनोबा बिटिसि 6 सिडुल रायजोखौ रैखा खालामनो सानोबा बे बिटिआर सोदोबखौ मालाबाबो खुगायाव लानो नाङा बिटिआर माने अशुभ बर'नि थाखाय बेयो जोंनि गाज्रि लक्षण दा नंखायनो बिटिआर सोदोबखौ नेवसिनानै नोंथांमोनहा बिटिआरनि जायगायाव बिटिएडि होन बिटिएडिआ कन्स्टिटिउशनेल वार्ड बिटिसि एकर्ड बा बिटिसि एक्टनि 2003 आव बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि एरियाखौ बिटिएडि होननाय जादोंमोन दा जिहेतुके बिटिआरआ कन्स्टिटिउशनजों एक्सेप्टेड जायाखै नंखायनो बिटिआरखौ गारनानै दिनै जोंनि चिफ सार डेपुटि चिफ सार इएमफ्रा बिटिएडिसो बाहायफिननांगौ दिनै बिटिआरआ जिहेतुके माने इट इज ए रिजेक्टेड वार्ड दा नंखायनो बिटिएडिखौसो जोङो बाहायफिननांगौ बिटिसि गभर्नमेन्ट बिनि एरियाया बिटिएडि नट बिटिआर दा नोंथांमोनहासो मा सानो आंनि साननायाव बिटिआरआनो जोंनि जातिनि मोनसे ओरैबायदि अशुभ वार्ड जाय अशुभ वार्डनि दारै बिटिसिनि 6 सिडुल रायजोआ जोबनो थांबायमोन नंखायनो आङो दिनै खेबसे रायजो राजाखौ खावलायनो सानदों दानि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिटिसि जे सरकार बिपिएफ जे सरकार बिथांमोननि मावनाय दांनायखौ नोंथांमोनहा बयबो नोजोर हो जुदि गाज्रि मावदोंबा समाल'सना खालाम बहाबा बेले बेजे जादोंबा बेखौ समाल'सना खालाम पाब्लिक मानसिहा बयहाबो समाल'सना खालामनो गोहो दङ अपोजिशनाबो गोहो दङ आरो बिटिआर सोदोबखौ जाहाथे रावबो बाहाया खारन बे बिटिआरआनो बिटिसिखौ फोजोबबायमोन जों दिनै रैखा खालामफिननो हानायखायसो दा दिनै 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों 125 एमेन्डमेन्टआ 2019 आव बे जिनिसा फुटाब जादोंमोन राजनाथ सिंह बे समाव हम मिनिस्टारमोन बे समावनो नाथाय बे जिनिसखौ सालिजारि खालामनानै उनाव बे मोनसे स्टेन्डिं कमिटि टु द डिपार्टमेन्ट अफ हम बेनि स्टेन्डिं कमिटिया बहुत सारि खालामबाय आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा होजायोना होजाया आरो गुबुन गुबुन बेबादि जायोब्ला माने स्टेटजों काउन्सिलजोंनि रिलेसना मा जागोन बेखौ सालिजारि नायनानै बिथांमोनहा बे स्टेन्डिं कमिटिया अलरेडि बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ अलरेडि रिजेक्ट खालामनानै दोनबाय दा बे रिजेक्टेड 125 एमेन्डमेन्ट बिलआ जे बियो लकसभायाव फुटाब जाफिनगोन बे खुनु आसा गैया गतिके बे जाफुंनायनि आसाया खम बेवहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अलरेडि सार्जारि खालामनानै स्टेन्डिं कमिटिनि रिपर्टनि बेसावहाय बेखौ अलरेडि माने पेन्डिं हिसाबै बेखौ दोनबाय दा दिनै बेखौनो लानानै जोंनिया माहारियारि आफादा सोमावसारफिननो नागिरनायखौ जों नुनो मोनदों खिन्थु जाहाथे सोमावसारनायल' बादि जायालासेनो मेइन थांखिया जाहाथे थिग जायो दिनै बिटिसि दा जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौ खोनानो मोनो ससियेल मिडियायाव जे बिटिआर सरकार लाबोगोन मानगोनां इउजि ब्रह्मबो बुंदों गभर्नमेन्टआ बिटिआरआनो जाखाबाय बिटिआर गभ बिटिआर जुदि गभ सिं जाखाबायबा बेखौबो रायजोनो खिथानाया मोजां जे बिटिआरआ अलरेडि गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट जादोंबा बेखौबो खिथानाया मोजां जे बबे कन्स्टिटिउशननि एमेन्डमेन्ट मथे बिटिआरआ गभ जाखो आरो गभ जामारोबा बे बिटिआरनि जे क्लजफोर दङ बे क्लज मथे गभर्नमेन्ट जागोन ना बिटिसिनि क्लजफोरखौ लादेरनानै जागोन बेखौबो रायजोफोरनो खिन्थानानै होनाया मोजां दा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन होननायाव जेरै जेनदों
माइनास जादों प्रमद बर' बिथाङा बेबादिनो 125 एमेन्डमेन्टआवबो बिटिआर को गब होनानै सिङाव बिटिसि 6 शेड्यूलनि ट्राइबेलनि प्रटेक्शननि क्लजफ्रा जुदि थायाबा दाहाय बर'फ्रा बिराद गिदिर जेननाय जागोन नंखायनो आङो खावलायनो सानदों जे जोंनि दानि माहारियारि आफाद बिथां आरो प्रमद बर' बिथाङा गाव गभर्नमेन्ट समावहाय प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्टनो मेमोरेन्डाम हैदों 125 एमेन्डमेन्ट को पास खालामनांगौ होननानै बे मेमोरेन्डामाव बिथांमोनहा गमामायै मा लिरदों मा दाबि दङ बेनि चार्टार अफ डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ पाब्लिकनो खिथानाया मोजां जाहाथे बयबो मिथियो किन्तु सिं दाबि होखोमाबाय दाबिया फंफ्ला जेबो गैया उनावहाय बेखौनो मोनबाय जाथिया लस जाबाय जाहाथे बे रोखोम जाया बिथांमोनहा बे जिनिसखौ मा चार्टार अफ डिमान्ड्स दं बेखौ पाब्लिकनो खिन्थानो एबा मोजां आरो बेखौ मिथिखांनानैसो रायजो राजायाबो आन्दलनाव बारसोमनाया मोजां नङाब्ला एज एन्ड अबजेक्टिव्सआ थिग गैया डिमान्ड्सआ थिग गैया हरेस आन्दलन खालामबाय रायजो राजाया फिसा फिसौफ्रा बारसोमबाय थाखा फैसा खरसा जाबाय फरायनाय आरिनाय नष्ट जाबाय बे लसआ किन्तु बिराद गिदिर लस जाहैगोन दा बेखौबो गोथौयै साननानै नायनाया मोजां दा बेखिनि आंनि थरफनिफ्राय आं दिनै क्लेरिफिकेसन होबाय जे रायजो राजा नोंथांमोनहा लिडार्स बिथांमोनहा बिटिसिनि गासिबो शिक्षानिफ्राय आरम्भ खालामनानै डिपुटि चिफ इएम बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबोद गोथे सान्थौ गोथे मेलेमनि खोथा होननानै आं बुंनो सानो बयहाबो साफा व्यक्तिया गावहानो मोनसे अस्तित्व गावहानो मोनसे मान मर्यादा थायो दा दावराव देख्रेब नार्जारी अमर सिंह ब्रह्म आरो जाय व्यक्तिफोरानो जाया मानो सम आरो थासारियाव जोंनो डिबेट नांगौ जोंनो क्रिटिसिजमबो नांगौ सम आरो थासारियाव बे डिबेट आरो क्रिटिसिजमनि गेजेरजों कारेक्शन आरो जोङो हारिखौ आवगायलांनायनि बेलायाव जोङो माबा मोनसे लामा जोङो दिहुनो किन्तु खोथा गैया बाथ्रा गैया सम गैया बोथोर गैया एनि टाइम माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो जोंनि हाबा मावनायनि सायाव सोरबाया जुदि सोंखारिबाय थायोब्ला बेफोर हारिनि थाखाय मोजां बाथ्रा नङा आरो बेयाव नोङो सोरखौबा एक्सप'ज खालामनो थांनानै सोरखौबा नोङो गावनि माने निकृष्ट सिन्ता सान्थौ जे माने बायदिसिना खोथा बुंनानै बिथांमोनखौ गादबनांगौ बिथांमोनखौ नासयनांगौ माहारियारि आफादखौ माने धंस खालामनांगौ खैसाराव खोलैनांगौ माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ गाज्रि बाथ्रा बुंनानै समाजाव एक्सप'ज खालामनांगौ बेफोर खोथाखौ जेला जाय व्यक्तिफ्रा बुङो बा बुंनो नाजायो बा दिनै बुंगासिनो दङ गावबा गावनि जि आखल आखु गावबा गावनि केरेक्टार्सखौसो बिथांमोना एक्सप्ल'र खालामनानै लानाय जादों आरो बेबायदि खांख्राइ बा नोङो गांजेमा बायदि सोरबाया गाखोनो नागिरबा सोरबाया बोख्लायनाय सोरबाया माने गोजौआव दावखोनो नागिरब्ला सोरखौबा बोख्लायनानै नोङो गादबना दोननाय बेफोरो माहारिनि मोनसे अलखद मोनसे खैफोद आरो जोंनि जायफोरा बैसोगोरा जायफोरा देरसिन जायफोरा माने सांग्रां बिथांमोनानो जुदि बेबायदि निकृष्ट मोनसे माने कनस्पिरेसियाव परिकल्पनायाव बा राजखान्थियारि थासारियाव जुदि बेबायदि गावखौनो माने दाजाबनानै षड़यन्त्रखौ जुदि खालायोब्ला बे माहारिनि मोजां खामानि नङा होननानै आं बुंनो सानो बेफोर खोथा बाथ्राफोरखौ ज्राब गारनांगौ आरो बेफोरबायदि खोथा बाथ्राजों हारिया जेबो लाब जाया जेबो मुलाम्फा जाया बुंलायलायोबा बयनिखौबो बयबो बुंलायलायनो हायो आरो बेजों हारिया मा लाब जागोन जों बयबो जुदि हारिनि मावनो फैदोंब्ला सिक्स शेड्यूलनि बिटिसि बिटिआरनि अस्तित्वनि बाथ्राखौ रायलायनो फैदोंब्ला जोङो बिनि सायावसो नोजोर बोनानै हाबा मावलांनांगोन दा बेखायनो आङो खावलायगोन बिथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ बुंनानै रावबो देरहाया आरो दिनै बिथांमोना देरहानाय सानगोन मालाबा बिथांमोना गावसोरनि फिल खालामगोन जोङो बे खामानिफोरखौ मावनाया मोजां जायाखैमोन मोजां जोङो बाथ्रा सानाखैमोन आरो बेफोर सिद्धान्त आरो डिसिसना जोंनि हारिनि थाखाय मोजां नङामोन होननानै मोनसे समाव सानैगोन आरो बै समाव बे खोथा बाथ्राफोरा माने टु माच लेट जाहैगोन हारिया गोबां आरोबाव खहा जागोन जोङो दिनै मुलुगजों जुजिनांगौ आसामाव भारतआव बे पर्यायाव जोङो फेर फाथिनांगौ किन्तु दिनै जों गावजों गाव नेरलायनाय गावजों गाव मुं सुलायनाय गावजों गाव नासयलायनाय गादबलायनाय सोरखौबा माने मुं सुनानै माने डेमेज खालामनो नागिरनाय सोरनिखौबा कनस्पिरेसि खालामनाय बेफोर कनस्पिरेसियाव लिप्त जानाय बेयो मा बुजायो हारिया बेसेबां गिदिर आरो बिथांमोना गावखौनो बेसेबां महान होननानै सानो बेखौ बिजिरना नायनाया मोजां आरो समाजा जायफोर साइलेन्ट स्पेक्टेटर जायफोर गेजेरनि सुबुं जायफोरा जेब्लायबो हारिनि मोजां सानो बिथांमोना नायगासिनो दं नुगासिनो दं समा बिनि रिप्लाइखौ होगोन आरो समानो बयनिख्रुइबो देरसिन शक्ति आरो बे देरसिन शक्तिया बयनोबो सम आरो थासारियाव फिथाइखौ होगोन आङो बिनि सायाव जेबो नेगेटिभबो पजिटिभबो कमेन्ट होनो नागिराखै जों समखौ नेनानै थागोन आरो एबसुआ गावनि आदर्शजों गावनि नीतिजों बड'फानि आदर्शजों बड'फाखौ सोरबाया मुर्तिखौ बुफायगोन जायानो बुफाया मानो जों रावखौबो थांखियाखै
सोरबा पार्टिखौबो थांखियाखै सोरखौबाबो थांखियाखै जि बेयाव कालप्रिट्सफोर दङ जायफोर षड़यन्त्रकारिफोर दङ जि ग्रुपनियानो जाया मानो जि आथालनियानो जाया मानो सोरबा गुबुनारिबो जानो हायो दा बेखौ नागिरना दिहुननायासो जोंनि दायित्व बड'फाखौ मुसुखाखौ बुफायोब्ला आंनि गोसोनिफ्राय नोंनि गोसोनिफ्राय बड'फानि आदर्शखौ देख्लाबनानै लांनो हागोन बे मालाबाबो सैथो नङा जोंनि गोसोआव बड'फाया जेब्लाबो गोथां अमर आरो बिथांनि बानिखौ लानानै जों हाबा मावलांगोन बेखायनो बेफोर खोथाफोरखौ लानानै कन्ट्रभार्सियाव लाबोबाय थानाया मोजां नङा आरो कन्ट्रभार्सि खालामनानै हारिखौ अलखदाव खोलैनाया माने बयनिबो अलखद होननानै आं बुंनो सानो गोजोन्थों बिटिआर खौ जुदि बिराद मोजां मोनथारोबा बिटिआर आरो नोंसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबोबा नोंसोरो प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जायो जोंनि बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया 2016 आव बिटिसि काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बियो एसे साननो गोनां आरो गिनो गोनां कुनु हारिनि बिरुद्दि नङा कुनु हारिखौ जों हिंसा खालामो गंसे आदिबासिजों जोंहा कुनु कनफ्लिक्ट बिरुद्दि गैया थांनाय समाव जि जालांबाय बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों अस्तित्व थामोनथा रैखाथि जिखौ बड'फाया लुबैदों बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजित आंनियाव नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ बे 2006 19/3/2006 बेयाव रेजुलेसन 1 रेजुलेसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारी रिटायार्ड एसीएस अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्री अफ ट्राइबल एफेयर्स शास्त्री भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटी स्टेटास टू द आदिवासी एंड कोच राजबंशी कम्युनिटीज अफ आसाम बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ बिटिसि बै समनि 2016 आव जायफोरा सरकाराव दङमोन बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे माने नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्री अफ ट्राइबल एफेयर्स बिनि सेक्रेटारिनो माने आदिवासी आरो कोच राजबंशीनि एसटी होनांगौ जिहेतु 6 कम्युनिटीआबो बेयाव इनक्लुड आहम मरान मटक आरो सुतिया आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा कोच राजबंशी आरो आदिवासीया जिहेतु दङ आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों नैबे 2016 आव जिखौ माने भारत सरकारनो बिटिसि सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो बिटिसि काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार जोंनि मिथिनायाव बियो अफिसियेल आरो बे लिगेल माने भेरिफाइड आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006 नि दिनैनिफ्राय प्राय 20 बोसोरनि सिगांनि दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पष्ट मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि बिसोरनि पपुलेसना माने लार्जार दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कोटि दा बेयाव 10% रिजार्भेशनाव जुदि माने 1.5 कोटि आरो 45 लाख जुदि 2 कोटियानो जुदि इनक्लुड जायोबा बिनि जि अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन जोङो स्मेश जालांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धान्त लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटीखौ खहा खालामनानै थाखानाय एसटीनि रिजार्भेशनखौ कन्स्टिटिउसन आरो पलिटिकल राइटखौ डाइभार्ट खालामा डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटी होनाय जाया बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइट बिदों इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो
गनाया बे खोथाखौ CC2 ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धांत लानाय दङ भारत सरकारनिबो बुंनाय दङ आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गानाइजेसन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएसना आलादामोन बे सिटुएसना जाहैबाय जे बिथांमोना BTC एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दोलनाव कच राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम आरो बै समाव नीरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय STनि खहा जायाबासिनो कच राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोंगोरा नार्जारी आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय बिनि गेजेराव मिउचुएल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंशी जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै बेसो बिनि स्पिरिटमोन आरो बे स्पिरिटआ स्पस्ट किन्तु नैबे 2016आव BTC काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो कारन सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा NOC हरदों थाखानाय STखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय STखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय STखौ खहा खालायाबासिनो ST होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि बेखायनो BTC काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे BTCआ माने दावराव देख्रेब बिथाङाबो बुंदों BTCआ लिरना हरबानो जाया क्राइटेरिया नांगोन माबा नांगोन क्राइटेरिया नांगौ बेखौ RGAया मिथिगोन होम मिनिस्ट्रिया मिथिगोन ओरै नोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया मिथिगोन जों बयबो मिथिगौ क्राइटेरिया नांगौ किन्तु नोङो गावखौनो आत्मसन्तुष्ट लानायनि बाथ्रा गैया जों कुनु हारिनि बिरुद्धि नङा कुनु हारिखौ जों हिंसा खालाया कच राजबंशी आदिबासीजों जोंहा कुनु कनफ्लिक्ट बिरुद्धि गैया थांनाय समाव जि जालांबाय बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों किन्तु मोनसे सरकारा मोनसे काउन्सिला जाय सरकारानोखि बड'लेण्ड दाबिनानै BTC मोनबाय BTR मोनबाय मोनसे समाव BSc एकर्ड जाबाय दा बेयाव बिथांमोना अफिसियेल लेटार हरनायासो साननो गोनां जादों दा बिदि खेंफोरथिखौ बिथांमोना होगोन जाय सरकार सालायदोंमोन बै समाव जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा बेखायनो बेफोरखौ लानानै हारियाव कनफ्लिक्ट जानाङा हारिनि अस्तित्व थामोनथा रैखाथि जेखौ बड'फाया लुबैदों बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भिटि बे भिटिखौ जोङो सोरबा माने बांलादेशिनो जों सोरबा माने नोङो इलिगेल एनक्रचारनो जों सोरबा गुबुन हारिनो जुदि जोंनि अधिकारखौ डाइल्युट खालामनानै जोंनि अधिकारखौ जोङो खर्ब खालामनानै जुदि अधिकार होनो नागिरोब्ला बिनि थामोनथा रैखाथिया मा जागोन दा बेयाव राजखान्थि जानाङा राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजिनांथाव आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय हारिनि अस्तित्व बड'फानि जे मान मर्यादा बड'फानि जे थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया हास्थाया आं बेखौ स्पष्ट बुंबाय गोजोन्थों